बिटिआर सरकारा फिसा साहा बागानफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। फिसा साहा आबाद मावग्रा रायजो राजाफोरनो हा होनो थांखि लादों बिटिआर सरकारा। बिटिआर लेन्ड एन्ड रेभिनिउ एन्ड डीएम डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों। बे नटिसआव बिटिआरनि फिसा साहा बागानफोरनि रांखान्थिखौ नोजोर बोनानै हा सेटेलमेन्ट होनो थांखि लादों बिटिआर सरकारा। बे थांखि बायदियै अल बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशन्सनि बायदिब्ला 8,158 फिसा साहा बागानफोर गोसारना दं आरो बे फिसा साहा बागानफोरा 2,239.04 हेक्टरसो हाखौ आवग्रियो, जायनि गेजेराव 961.45 हेक्टरा खाजोना हानि सिङाव गोग्लैयो आरो आद्रा थानाय 1,277.59 हेक्टरा हाग्रानि हानि सिङाव गोग्लैयो। फिसा साहा बागाननि 8,158नि गेजेराव 6,835 साहा बागाना साहा बोर्ड अफ इन्डियानि सिङाव सरकारि रेजिस्टार आरो 1,323 साहा बागाना रेजिस्टार नङा। थांना थानायनि फुंखा महरै फिसा साहा आबाद मावग्राफोरनो मोनसे फिसा साहा बागान गायसननो थाखाय 30 बिघा सरकारि हाखौ राननानै होनो थाखाय थांखि लादों बिटिआर सरकारा आरो बे हा राननाय थांखिखौ साब डिभिजनेल लेन्ड एडभाइजरी कमिटि एन्ड द रेस्पेक्टिभ सार्कल अफिसारा साब डिभिजनेल लेन्ड एडभाइजरी कमिटि आरो बिटिसिनि डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्टनो गथायगोन। जुदि सरकारा रानना होनाय बे हाखौ बै थांखिनि थाखाय बाहायनाय नुनो मोनो, अब्ला बे हाखौ साहा बोर्ड अफ इन्डियानि सिङाव रेबथुमजानाय गावारि फिसा साहा गायग्राजों 2,500 रां मोनफ्रोम बिघायाव थुलुंगा हाराव प्रिमियाम होनाय जागोन। आरो जुदि सरकारा होनाय थांखिखौ बै थांखिनि थाखाय बाहायनाय नुनो मोना, अब्ला बै राननाय हाखौ बोखारनाय जागोन आरो बै हाखौ आरोबाव थिसननाय आरो नेमखान्थि खालामनायनि थाखाय दाबि खालामनायनि जेबो मोन्थाय थानाय नङा।